बिराद गोबाव जाबायमोन बुस्थुआ सावजेनहांबाय दासो अरा जोंबो कल प्रसाद बायसो गाज्रि गस्ला नायब्लानो बिसि दान लाजोब्बाय सनालि गस्ला गानहोनायखौनो जागोन फुसखाखौ गोरान जाबासो मोजां मोनो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे थाखामाला हरनोसैलाय बारो दिक्सा बोरैलाय होखानोसै बोरो थाखोमावदों बोरो दिक्सा होनना फुगा हरगोन जामाथारहाय दिक्सा हगारना होदे हगारलाय होसोदो One hour later. नै अरदाब गोदाना जोंना सावजेनहांबाय दासो अरा जोंबोगासिनो नोंसिबो माबायदि जागोनथाय अरा मोजां नाङो नांखागोन ना नारेंखलखौलाय मानो लाङासै बना फिसासो गोदानांबाय नै बिदि गोरलै होनांगौ नालाय सनालिया लादु जानो जमगासिनो दङ सोरनि फिसा होनदोंमोनलाय सनालिया मामिनि फिसा सोर मामिनि फिसा नोंबा बेनि माथो मामि बेनि मामिखाय नङा दा सनालिनि मामि मुसा नेदों नै जोंहा सनालिया मोनजायनि गाबदों आंजों सोर नांलायनो थोना दे होन दे सोर नांलायनो थोना आंजों मोनजाया सनालिया लुगैयो terus menjawab dah. Ada. Mayan lah bareng. Kami aja akhirnya nggak sih bang. Bangrai gede nunga. Kerja nunga nabi. Baban sih nasi taring nih sih kerja na. Ngelak saya guni ani melarong kain na. Melarong kain. Jangan lupa dengan siapa? Hayau lo undu ya, Maya santai dah aku sih cukai dengan nge. Gosla aku bawa orsian lagi bahas sonalin gosla kan ane ko. Lokai, nom. Thanks you. Nom. 2,000 years later. So लोगोफोर दायो आङो मार्केटाव थांनो नागिरदों आरोना खामानि दङ स' थौबाय थादो होनबा लोगोफोर नुलांगोन ओमफ्राय आङो बबेखौबा देखायाबो जानो हागौ स' थौबाय थादो ओरैनोथ' जेबो लाबोनांगौ गैया आंहा मोनसे माबा बानायनांगौ दं बेनि थाखायसो थांनो नागिरदों आरोना स' थौबाय थादो होनबा लोगोफोर थौफाबाय थादो आंजों लोगोसे बेलासिबाय आरोना टाइमा 4:41 जाबाय बेलासिनि 4:30 बारलायलायबाय मालानो टाइमा स' बास स्टेन्ड मोनफैबाय आङो टट' लानानै थांसै टट' लानोसै थांसै आरोना आङो डाइरेक्टलिनो स' लोगोफोर दायो आङो टट'खौ लाबाय आरोना नायलांबाय थादो लोगोफोर आङो मार्केटसिम थांनोसै ओमफ्राय जाय थांनानैहाय जा आंनि बानायनांगौ खामानि दंमोन बेखौ बानायहैनोसै थौबाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे थौबाय थादो दासिमबो मार्केट होनना जोंनि दासो जिम सेन्टार मोनदों आरोना थांगासिनो दं आङो स' आङो मार्केट मोनहांहां जाथारबाय आरोना नै MRM हस्टेल बारबाय आङो
खामानि लायब्रेसिनोथ' दा दिनै जा बिहिर मार्केटआ गाबोन शिबरात्रि फुजा ना बावगारदोंसो आङो ओंखायनोथ' भिरथारनि मार्केटआ 9थासार फल प्रसाद बायसो गारदों फुरा भिरखा बावगारनासो दंमोन आं शिबरात्रि फुजाखौनो खामानियानो जायाखै दाबो आरोना ओरैबायदि मानसि दं अनलाइन बानायग्रा ओमफ्राय फुसकासो जानो फैबाय जोब्बाय बेनाबो फुसका जाबाय आं गोरानसो जागोन फुसकाखौ गोरान जाबासो मोजां मोनो बेलासिबाय मोनाबाय बेलासिबाय लोङो 6ता जानोसै टाइमाबो आं दहायनो फैदोंमोन सानदों नोङो 4ता आं जाया स' फुसकाखौ मोनबाय नै आंहा फुसका बिराद गोबाव जादोंमोन आं फुसका मोनजायो ओमफ्राय दिनैसो आरोना साबसिन 20नि लाखाबाय सावथाल नुवाखै दे Suka nalai, kos dah sini dah pada sini lah, sini dah. Bos lah ni berada di sini dan lah tu bos nak bos kan nak guna jadi bos hotel tu magzigran kan. Dah kau lah ya, magzigran makin lah, heh, magzigran untuk lah same magzigran. Magzigran ni, dekat? Bicara suara je. Nanti, nazar awak ni. Mulai orang aja lah, na? Lekun, nom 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 nom. Dah, sudah ada. Kamu nak mau jadi shaking, nak jadi bukan ni? Nai deh, kaya apa deh? Kaya deh. Gila, glow. Cuba gila lagi. Aku cuba. Gila. Mila kalam cuba nak kena. Phone sih jangan ni, kau Mila cuba jangan. Gila mana ni? Hasa orang ni. Tasan tu dah macam mixing ni. Mixing ni. Orang ni flat deh. Mereka nak action ni. Action ni. Pak gufur handsome boya ni jala. Kau ni hai pun cara nak level ni. Kamu dah tahu tak? Ni bahasa. Mulai action ni jala ni. Bukan nak hai yang macam. Etek. Gila.